Dulu darah para kami afatनिफ्राय सारखौ बरायनो थाखाय खावलायनाय बेनि उनाव गोजोनपुरि गामि आफादनिफ्राय बरायगोन बिथांजों दा जों गोबाव खालामला बरायनाय हाबाफारिया जोब्बाय दा बिनि उनाव जोंहा बरायगोन जोंनि बे मिटिंआव नुजाथिगोन सापागुरि समस्तियाव बिपिएफनिफ्राय हितेश बसुमतारी आरो इउपिपिनिफ्राय इउजि ब्रह्म बिसोर सानैनि गेजेराव माबोरै जागोन सापागुरि समस्तिया जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय मोन 12 एसेम्बलि बियाबनि गेजेराव बयनिख्रुइबो क्लिन एन्ड निटसिन इउपिपिएलनि मोनसे बियाब गतिके बेवहाय हितेश मा नाम होनदों हितेश बसुमतारीया माने पलिटिकल हिस्ट्रियाव एसेबां माने जोंनि बर'नि पलिटिकल हिस्ट्रियाव आरो जोंनि बिथां इउजि ब्रह्मनि खाथियाव रुजुजाथाव मोनसे हिस्ट्रि क्रिएट खालामनाय खुनु जोंहा रेकर्ड गैया गतिके बिथांमोना मोनसे समाव दादागिरि सिलोनि बोलोजों राजत्व खालामनो हादोंमोन दिनै जोंनि बिटिआर हालामनि रावबो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा सिलायखौ जे गिया बिनि फलखौ एबार होखाबाय आरो एसेम्बलि इलेक्सननि गेजेरजोंबो होखागासिनो दङ बेसेबांसो मासि देरहागोन होननानै जोङो मोनदाइन देरहागोन बे सियर माने मोनदाइना जोङो देरहाथारगोन बे सियर बेनिफ्राय मोनसेयाव एसे डाउट जानानै दङ बेखौ देरहायोबा जोङो मोनथाम देरहागोन मोनब्रै देरहागोन आरो मोनथामखौ बिजेपिआ देरहानाया सियर जानानै दङ जिहेतु बे हादान एरियायाव गोबां समनिफ्रायनो बिदिनो लामा जाबोबाय स्कुल फरायसालि बायदिसिना मेडिकेल गोग्लैसोनाय एरिया जिहेतु बिथांमोना सरकाराव फैबाय हिसाबै बे ओनसोलनि जौगानायनि बे हालामा माखासे हानि जेंना दङ गिबियावनो जाय हानि जेंनानि थाखाय मानसिफ्रा बे हालामनि मानसिफ्रा जौगाथायनिफ्राय जानगारनानै थानो गोनां जादों किन्तु मानसि हिसाबै थांना थानायनि मोन्थायखौ जों बयबो होनांगोन आरो जोंहा मोनसे मिजिं दङ स्पेसियेलि नैबे एरिया मानास नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि जाय हाखौ दखल खालामनानै लानाय बर' फिसाफोर बे फिसाफोरनि हानि जेंनाखौ जोङो सुस्रांनो थाखाय खोब गोख्रैनो जों मोनसे थांखि लादों आरो बेखौ जोङो गोजौआव सावरायगासिनो दङ माबोरै गोरलैयैनो गोख्रैनो सुफुंनो हागोन बिनि राहा लामाखौ जों लागासिनो दङ गतिके माखासे मा होनो लिगेल सिस्टेमफोरखौ मावनो थाखाय एसे सम लायो आरो बेखौ जोङो नोंथांमोननि बे मा होनो मिडियानि गेजेरजों बुंथिनाया एसेबां गोरलै खोन्था नङा आरो बुंथिनोबो जों गोसो गैया सम फैब्ला बिनि माबा फिथाइखौ गासैबो मोनजोबगोन आरो जौगाथायनि बेलायाव बिथांमोनानो बन्सित जानानै थानांगौ बिनि बाथ्रा गैया मानोना बिथांमोनानो थांनाय 17 बोसोराव जेखि सरकार फैयाथों मानो बिथांमोनखौ देरहाहोदों खिन्थु जौगाथायनिफ्राय बन्सित जादों जों खिन्थु जौगाथायनिफ्राय नैबे बिटिआर हालामनि बे हालामनि मानसिफोरखौ जोंनि इउपिपिएल लिडारा मालाबाबो जानगाराव दोना बाथानि नाथाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड बियो बिपिएफनि मोनसे राइट विं आर्म स्ट्रागल अर्गानाइजेशन बेवहाय हाग्रामा चन्दन ब्रह्म सोरबा मा होनदोंमोनलाय हितेश बिथांमोना थोंजोङै सोमोन्दो दंखायो आरो बे नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ जे बिपिएफआ जोंनि बिटिआरआवहाय थानाय जाति जनगोष्ठीनि गेजेराव असान्ति सृष्टि खालामनो थाखायसो दादों दाङाबाजि लाबोनो थाखायसो दादों बेखौ गासैबो रायजो राजाफ्रा गासैबो जाति जनगोष्ठीया मिथिखाबाय बेखायनो बिथांमोननि साननाया मालाबाबो जाफुंनाय नङा बिथांमोना दि बावैसो हुमखि होनायखौ नुनो मोनदों बसुमतारी सार बिथांखौ ससियेल मिडियानि हुमखिखौथ' मा होनो बयबो होयो गावनि मोन्थायखौ सिनाया गावनि सानस्रिखौ सिनाया गावनि माने मा आब्रुथिखौ सिनायै मानसिफ्रा जाहाथा हुमखि होनायाव थायो आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों नोंथाङा जेब्ला सासे मानसिनि न'खरनि सेरजों लामाजों हान्थिलांगोन नङा होमबा बा लामाजों हान्थिलांबाय थागोन बै लामाजों हान्थिलांबाय थानाय उदां गोसोनि फ्रि मानसिखौ एबा मा होनो सासे मानसिखौ
दा बे खोथाखौ सोरबा मास मोनसे बा मासे सैमायाबो बौ बौ होननानै सोंखायो सैमायानो जुदि सोंनो मोन्थाय दङब्ला मानसि हिसाबै बयखौबो हुमखि होनो बिस्राबो मोन्थाय दङ खिन्थु हुमखि होनायनि फिथाइया मा जागोन बेखौ जोंनि समाजानो बिजिरगोन मानोना समाजा मिथिगौ बियो हुमखि होनो थाखाय हुमखि होनानै समाजाव माबायदि लाबोनो नागिरदों मा थासारि सोमजिहोनो नागिरदों बेखौ समाजा मिथिखागौ दा बिथांमोननि हुमखि होनाया जोंनि थाखाय फेक्टर नङा आरो बेयो माने BPF खौ पावाराव लाबोनायनि थाखाय हयथ' UN नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ बेखौ होदोंबो जानो हागौ खिन्थु जोंहा डाउट दङ बेखौ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ होआखैबो जानो हागौ मानोना बिथांमोना रायथिंफोराव बेखौ होआखै बिटिआरआव गोबां बेखार लाइमोन जेंना बेफोरनि सायाव थारैनो खामानि होनो हागोन होनना फोरमायदों माबे बिटिआरआव गोबां लाइमोन जानानै दं साफ्रोमबो सेंग्रा सिख्लायानो थांना थानायनि राहा लामानि मोखांखौ नुगोन खिन्थु बिदि होननानै 17 बोसोर BPF मावै खामानिखौ जोङो 1.5 मासनि गेजेरावनो मावनो हागोन बेखौ जोङो मालाबाबो साना जायखौ जोंनि रायजो राजाफोरा बिराद एक्सपेक्ट खालामदों बे एक्सपेक्ट खालामनायखौ जों जाफुंहोनो हागोन बे सैथो खोथा खिन्थु जोंनो सम मोनसे होनांगोन नंखायनो थांना थानायनि राहा लामा होनायजों लोगोसे जौगाथायखौ लाबोनायाबो जोंनि थाखाय मावनांगौ बिबान आरो बेखौ जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मावनो थांगासिनो दङ